दिनै मोनसे जोबोद गाहाम थासारियाव जोङो सावरायना लानाय जादों आरो बे सावरायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि बे गसाइगाव टाउनजों लोगोसेयै बिनि आसे पासे थानाय माखासे ओनसोलफोरनि मा समस्या जादों जेंनाफोरखौ बोरै सुस्रांलायनो बेखौ लानानै जों सावरायदों आरो जोङो बे सावरायनायाव गुबैयै बेंगलि माखासे बुद्धिजिबि बिथांमोनखौ लानानै सावरायदों खारन बांसिन मानसिफ्रा जिहेतुके बिथांमोना बाव थायो आरो जेंनाखौ बिथांमोना जोंनो फोरमायबाय थायैखाय जोङो माबोरै सावरायलायनानै बे जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन बेखौ जों सावरायदों आरो जे बाथ्राफोरखौ सावरायलायदों बिथांमोना पजिटिभैनो गावसोरनि अपिनियनखौ होदों जे जोंनि गसाइगाव बे मिउनिसिपालिटि बर्डनि आन्डाराव थानाय गोबां माखासे जेंनाफोर दङ जे जेंनाफोरखौ जोङो सुस्रांजोबनो हायाखै आरो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा जे बिथांमोनजों सावरायनानै मा जेंना नुजादों बेखौ थाबनो सुस्रांनो थाखाय जोंनो बाथ्राखौ होदों दा जों नुबाय बेवहाय माने गुबैयै माखासे ड्रेननि प्रब्लेम दङ जायफोरनि ड्रेनफ्रा माने बानायदोंबाबो जिहेतुके आगोल बेखौ माने मोनसे डिजाइन खालामनानै बानायनाय जायाखै बेनिखायनो जों सानदों जे गसाइगाव टाउनावहाय बेवहाय मोनसे मोजां ड्रेनेज सिस्टेमनि प्रयजन दङ बेखौ मास्टार प्लेन खालामनानै बानायनाय जागोन आरो लेभेलिंफ्रा सिगां थिग जायाखैमोन लोगोसेयैनो मजाथि रिभारखौहाय फोसाबनायनि बाथ्रा बेखौ अलरेडि सेंसनबो होखाबाय फोसाबनायाबो स्टार्ट खालामगासिनो दङ नाथाय दैज्लां बोथोर फैनायखाय फोसाबो माने गोजौनिफ्राय मैलाफ्राबाव जमा जाफैदों बे मोनसे उसुबिदा जादों अब्लाबो खामानि मावनायबा थाबथानाय जायाखै आरो गुबैयै जों नुबाय जायगा जायगा जोंनि माखासे खाथि खाला टाउननिफ्राय हान्था मेला खालामनायाव एसे प्रब्लेम जादों जेरै बेवहाय टट'फोरनि संख्या बांदों आरो जोंनि हाथायफ्राव मानसिफ्रा हाथाय खालामनो थांनायाव टट'फोरजों मोगा मोगि जानांदों उसुबिदा जादों बेफोरखौ जों बोरैहाय थिग खालामनो हायो बेफोरखौ जों रायलायनाय जादों आरो गुबैयै जिहेतुके जोंना बे गसाइगाव टाउना मोननै हान्था मेलानि सुबिदा दङ बेराफारसे जोंना नेसनेल हाइवे आरो बेराफारसेजों रेलवे लाइन दङ दा बे मोननै हान्था मेला खालामनांगौनि बेलायावहाय बेराफारसेजों जोङो बेवहाय माने रेलवे लाइन बिथिङै जुदि थाङोबा जों नुबाय बेवहाय हान्था मेला थिगबाबो नाथाय जोंनि मानसिफ्रा आगोल समाव जिहेतुके बेवहाय इन्टारसिटि बायदिसिना सिफुं ट्रेनजों थांनाय जायोमोन दा बेखौ गोबाव बै कभिडनि समनिफ्राय रेलवे डिपार्टमेन्टआ बेखौ थिग खालामनो हायाखै जोंनि एमपि मानगोनां बिथांमोनाबो फोरमायदों जे बेखौ रायलायबाय थानाय जादों इयुनफ्राव बेखौ थिग खालामगोन बेफोरखौ लानानै जों सावरायदों दिनैनि सावरायनाया जोबोद पजिटिभ जादों आरो बिथांमोनहा जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि सायाव जोबोद फोथायनाय बाथ्राखौ बिथांमोना बुंदों आरो बिथांजोंनो हेफाजाब होनानै गोबां खामानि मावनो बिथांमोना नाजादों बाथ्राया जाहैबाय ओनसोलाव जिहेतुके सान्थि फैबाय गोजोननाय फैबाय आरो दिनै बेजों लोगोसे बिथांमोना फ्रिलि बेबसाय बानिज्य खालामनो थाखाय स्कपखौ मोनबाय बेखौ बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो जेखिनि खामानि मावनांगौ दं बिथांमोना होनदों ग्रेजुवेलि जाहाथे बेखौ मावलाङो जोंबो बिथांमोननि बाथ्राफोरखौ नाजावनानै लादों जोङो ग्रेजुवेलि बेखौ मोनसे नङा मोनसे मावलांनो थाखाय थिग खालामबाय दा खालिबोल' दिनै बेंगलि जे इन्टेलेक्सुयेल ग्रुप बिथांमोनजों सावरायदों आरो नेक्स्टआव जोङो गुबुन गुबुन जाथि गोष्ठीनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनजोंबो सावरायनो थाखाय थिग खालामदों मानो होननानै बुङोबा जोंना गोबां जेंनाफोर दङ जाय जेंनाफोरखौ जोङो बयजोंबो जिरायलायबासो थियार खालामबासो जों मिथिजोबो गतिके दिनैनि जि सावरायनाय बे जोबोद मोनसे ओंथि गोनां सावरायनाय जादों आरो बिथांमोनाबो जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि गसाइगाव 1 नं एमएलए समस्तिनि मानगोनां एमएलए सारनि दैदेननायाव बिथांनि खावलायनायावहाय जोंनि गसाइगाव ओनसोलनि मेइनलि सराइबिल समस्तिनि बाङालि बुद्धिजिबिफोरखौ लानानै मोनसे मेल जादों बेयाव गोबां मोजां सावरायनाय जादों बिथांमोना गावसोरनि सामाजिक अर्थनैतिक राजनैतिक आरो बेबायदिनो इनफ्रास्ट्राक्चारनि जे समस्याफोर दङ प्रब्लेमफोर दङ बे प्रब्लेमफोरखौ बिथांमोना बेयाव दैखांनानै बिथांमोना बेखौ बोरै सुस्रांनानै होनो हायो बेखौहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि सायाव खावलायदों आरो एमएलए सारनावबो खावलायदों आरो जोंनि गसाइगाव टाउन कमिटिनि चेयारमेन बिथांनावबो खावलायदों गतिके दिनै जोबोद मोजां सावरायलायनाय जादों बेयाव गोबां बाङालि बुद्धिजिबिफोर बेयावहाय नुजाफैदों गोबां रिटायार्ड मानसिफोर सिनियर सिटिजेनफोर आरो समाजनि बेबायदिनो मान गोनां बा मख'जाथाव सुबुंफ्रा दिनै नुजानानै जोंनि गसाइगाव ओनसोलनि गोबां जेंना जेंगोनाफोर जेरैहाय गसाइगाव टाउनखौहाय एक्सपान्ड खालामनायनि जे मोनसे प्लान दङ बे प्लाननि सायाव सावरायनाय जादों जोंनि गसाइगाव ओनसोलाव लामा सामानि बागै बिथांमोना सावरायदों गसाइगाव रेलवे स्टेशनावहाय रेल लाखिनायखौ बांहोनायनि थाखाय बेयाव सावरायनाय जादों गसाइगावनिफ्राय टाउननिफ्राय
जोंनि सिभिल एसडिअ अफिसथिंजाय थांनाय बे फ्लाइअभार जे गोदान फैदों बेखौ माबोरै खालामजायो खालामजाया बेखौ सावरायलायनाय जादों। गोबां जायगायावहाय जोंनि पिडब्लिउडि लामानिफ्राय नेसनेल हाइवेसिम गाफैनाय जे लामाफोर बे एप्रचिंफ्रावहाय गोबां एक्सिडेन्टफोर जायो। बे एक्सिडेन्टफोरखौहाय बोरै खमायनो हायो, जोङो बोरैहाय लामाखौ साबसिन खालामनो हायो, बा गसाइगाव टाउननि गेजेराव जाबोर जोथरफोरखौ फोसाबनायनि जे खामानिफोर बेफोरनि सायाव गोबां गुवारै दिनै सावरायनाय जादों आरो जोबोद ओंथि गोनां सावरायनाय जादों। दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों गोबां जेंना जेंगोनाखौ सुस्रांजागोन आरो एमएलए बिथाङा रादाय होदों गोबां जेंना जेंनाखौ सुस्रांनो थाखाय। बेजों लोगोसे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय गोबां जेंना जेंनाखौहाय जोङो जोंनि बड'लेण्डनि चिफ प्रमद बर' सारजों सावरायनानै जोङो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोननो जों रादाय होदों। गसाइगाव सहरनि गोबां सुबुंफ्रा दैज्लांनि समाव ड्रेन गैयिनि उसुबिदा मोगा मोगि जानाय बेखौ लानानै ड्रेननि जेंनाया गोबां गिदिर जेंना गसाइगाव टाउनावहाय। गतिके सिगांनिफ्राय जे ड्रेनफोर दं बे ड्रेनफ्रा आउटलेट गैया। बेयाव दैया हाबनानै बा जाबोर जुथुरा हाबनानै ओंखारलांनो थाखाय लामा गैया जायो। बेनि थाखायनो जोङो दा सावरायदों बे ड्रेनफोरखौहाय मोजाङै गोदानै सार्भे खालामफिननानै आउटलेट गोनां ड्रेनफोर बानायनो हायो आरो जेराव जेराव गोदान ड्रेननि गोनांथि जादों बेयावहाय माबोरै गोदान ड्रेन होनो हायो बेखौहाय जोंनि मानगोनां एमएलए सारा गावनो बे जिनिसखौहाय दायथ' लागोन बा बिबान लागोन होननानै बुंदों। लोगोसे जेखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टआव लांनांगौ जादों बेखौ बिटिआर गभर्नमेन्टनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारजों सावरायनानै जोंनि टाउननि ड्रेननि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बेयाव थांखि लानाय जादों।